पेनखौनो मोनासुदो फिसालाना आन्दार पेनखौ मोनासु नायनाय भिडिअ बानायदो जोंहानि बिहामजो हामथारला होननानै न'खराव रायजानोबो हागौ आरो आमब्रं सुनो नांसिगोन दा बोरायनि लोगोफोर मोनामब्रं आं सासे बाजिखौसो आं माने आंनि गोसो गोरबोआव खनसे माने एसे आं बुजायनो नागिरदों सोमजायनो नागिरदों आरोना लोगोफोर बिना माने एसे आनलिगेलद्राय जादों आरो बेनिखायनो माने आं बेखौ माने डाइरेक्ट बुंखागोन आरोना बिथांमोना बे मानसिखौ सिनायखायोबो जानो हागौ आं भिडिअखौ दा होनागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आङो बिजावजालिनियाव नै माबोरै होफैबाय नै लोगोफोर जों बुरै मानसिया एबदाराव थांनायाव गांसे सला बिहरबाय सिङाव गाननाय खब्रा नाम्बार फाग्लिया आं थांनो मोनैखाय बिनाव बिहरबाय एसे फिसा लाना फैबाय फा गिदिर गस्ला जोमगोन ना 80 नाम्बार होफैबाय आंनो 80 नाम्बार बेखौ गाननांगौबाथ' सेरबायानो जायो नै जा गिदिर लाना फैबाय सोर फाग्लिया गानगोन दे बेखौ नोंनि हौवानि आन्डारपेन्ट ना सेकेन्ड बेफार ना मा बुङो बर'आव सेकेन्ड बेफार होनना बुङो खोमा ना बेफोरखौ मोनामसुनानै मोनामदो लेथ्रा मोनामदो मादो होननानै मिथिगौ बे लासिं सिं जायो जों नुबा नोंनि हौवानिबाबो नोङो मोजाङै सुनानै बेलेगाव फोरानखोमा दोन प्राइभेट पार्ट खोबथेग्रा बुस्थुखौनो माने जोङो मोजाङै सिखोमानानै लाखोमानो हायोब्ला बा मोजाङै सुनानै दोनखोमानो हायोब्ला रावबो मिथियालासेनो माने जोङो बेफोरखौ माने माबाय एक्सेप्ट खालामनो हायोब्ला जोंनि थाखाय माने मान सन्मान बिराद थायो आरो सासे लाजिसुलि हिन्जावाबो माने मालायनि आन्डारपेन्टखौ गाननोबो लाजिनाय मोनो आरो गावनि हौवानिबो जाबाबो माने हिन्जाव मानसिया माने ससियेल मिडियायाव बिदि आन्डारपेन्ट मोना सुना होनाय देखायनाय बिराद आनलिगेल गोरोन्थि आरो ना लोगोफोर बिदि हुदाखौ गारनांगौ बेलेग मोजां कन्टेन्ट लाबोना फैनांगौ आन्डारपेन्ट मोनामसुबासो माने भिउ फैगोन बे खोन्था नङा दे बिदि खालामनाङा बे लासिं सिं जायो आरो ना सबखौबो लासिं सिं खालामना देखायनाय जादों आरो जेनेबा नोंनि नोंनि बिबना नोंनि बिहाव बिखुनजोआव बे भिडिअखौ नुदों खोमा आंनि बिहामजो आन्डारपेन्टखौनो मोनासुदो फिसालाना आन्डारपेन्टखौ मोनासु नायनाय भिडिअ बानायदो जोंहानि बिहामजो हामथारला होननानै न'खराव रायजानोबो हागौ आरो नोंनि बिबना नोंनि बिहाव बिखुनजोआव बे भिडिअखौ नुदों खोमा आंनि बिहामजो आन्डारपेन्टखौनो मोनासुदो फिसालाना आन्डारपेन्टखौ मोनासु नायनाय भिडिअ बानायदो जोंहानि बिहामजो हामथारला होननानै न'खराव रायजानोबो हागौ आरो बेनिखायनो बिदि खालामनाङा बिराद लासिं सिं जायो लोगोसेयै आरो मोनसे भिडिअ बरना बेनिया सेकेन्ड मा बुङो ब्राना मा बुङो आं बारा मिथिलालै हिन्जावफोरनि बुस्थुफोरखौ बे बडिस गानग्रायालै ब्राना मा होनो आं बारा मिथिला आरो बेखौबो लानासो देखायबावबा बेबा 85 ना 80 ना बेसेबा मडेलनि लाबोदों बेखौलाय मानो देखायनो दरखार दङ ससियेल मिडियायावलाय लाजिनाय गैला नामा नोङो बे सासेनिनो भिडिअ आरो नाय आं खोन्थाना होगोन ओरैबादि लासिं सिं भिडिअ बानायनो हायो बिदि भिडिअ बानायबासो भिउ फैयो बिदि खोन्था नङा मोजां कन्टेन्टआबो मोजां कन्टेन्ट नां कन्टेन्टखौ खोन्थाना होनांगौ नामा हा कन्टेन्टखौ खोन्थाना होनांगौ बे कन्टेन्टखौ आं खोन्थाना होगोन बारे बारे रावबो भिडिअ बानायग्रा गैया गोदोनि दिनाव नोङो उन्दैयाव मा गेलेना फैदोंमोन गोदोनि दिनाव थांखांनाय उन्दैयाव मा गेलेबोदोंमोन मा जाथाय जाबोदों बेफोरखौ नोङो डिटेललि भिडिअबो बानायनो हायो आरो गोदोनि दिनावथ' देगावखौ गुल देनानै सिन बोब्रेलायनानै आथिं फारसे दिखांनानै बारै गेलेयोमोन ना बिदि खालामनाय देखायलाय भाइरेल जानानै नायनि आङो बेफोरबायदि भिडिअ बानायनांगौ आरो ना लोगोफोर आं जे भिडिअ बानायथारनांगौ होनना बुङाखै माने बेफोरबायदि मोनफा माने जाखांना थांनाय बा जेनेबा गासैनिबो संसार जाखांनायफोरनि गोसोआव माने बेरखांफैनाय बेफोरबायदि माने भिडिअफोरखौ लाबोनो हायोब्ला माने मानसिफोरा नायो आरो जोंबो गेलेयोमोन मायोमोन माबा खालामनाय जायो आरो भिडिअखौ लाबोनो हायो बेफोरबायदि आन्डारपेन्ट मोनासुनाय नोंनि बडि माबा ब्राना मा होनो बेफोरखौ माने देखायनाय बिराद आनलिगेल जादों आरो ना बे लासिं सिं जागोन नोंनि फिसाफोराबोथ' एसे देरबाय जानांगौ ना फिसाफोर गैया हिन्जावसाफोर बा फिसालाफोरथ' एसे देरबाय जानांगौ बेफोरथ' नुयोबाथ' लासिं सिं जागोन ना आन्डारपेन्ट मोनामसुनायाथ' बिराद आनलिगेल लेथ्रा भिडिअ बानायथारनाय जादों आरो आन्डारपेन्टखौलाय मानो मोनामसुनांगौ जाखो लासिं सिंलाय ससियेल मिडियायावलाय मानो भिडिअ बानायनांगौ बिदि भिडिअ बानायबासो जायो नामा आं बेखौनो बुङो बिदि भिडिअ लाबोनाङा बेलेग भिडिअ लाबो कुकिं रिलेटेडफोर जिखुनु जिखुनु हायोलै मानसिनि मेलेमसो बिराद भिडिअ बानायनो हायो दा नोंसोर आंखौ साननो हागौ मालायनि कन्टेन्टखौ बुरखां मानो सोमजाबाय थायो बुजायबाय सानांगौ ना खिन्थु जों जिरायनांगौ गैया खिन्थु जोङो सासेबाबो माने मटिभेट होनानै सासेबाबो मोजां खालामनानैसो होगोन बे आंनि इउटुब चेनेलनिफ्राय दै लोगोफोर दिनैनि टपिकआ एसेनोसै आरो लोगोफोर सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर आंनि चेनेला गोदानसो नालाय ना
फुल वाच खालामना हो लोगोफोर दिनैनि बेवहाय सार लोगोफोरना आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि जोंनि रन्जय दैमारि सारजों लोगोसे जिएलआव थानाय एक्स एनडिबिफ्रा गासैबो थाबैनो सोरां लामायाव फैगोन एबा थाबैनो गगोन आं मिजिंथिना दं लोगोफोर जै बर' हारिनि